Hi guys, खुलुमबाय बयखौबो मनिलिजा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। आं दायो उदालगुरियावहाय थांनो नागिरदों। आंनि मोनसे फिसा खामानि दं सार्कोल अफिसावहाय। आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो बिदिब्ला आंजों लोगोसे उदालगुरिसिम। जि मोजांखा सिनारिफोरा गलमा ना मा होनो इयाव दङनो रेस्टुरेन्ट सनम रेस्टुरेन्ट बेहाय हाबफैबाय दिनैसो फार्स्ट टाइम। नै गोरलै बायदि गेलेबावबायसो मा होनोमोनलाय इखो जोंनियाथ' सिउता होनना बुङोमोन बेलेगनिया मा बुङो मिथिया दिंलां बिनलां ना मा बुङो। नै आंना लोगोआबो गेलेना नायबाय मटुटुनो जा किउट नुखायो आंना लोगोआ आंहासो फिसासानो। थांनाय समाव आरो खनसे गेलेबावबाय मोजां नांदोंमोन गेलेनो। गोसोनि गोदैराव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंहा मा जाखो नोंखौ नायना आं गावनो बुंनो हाला नोंखौल' नुबायनो थायो आङो मिन्थिया नों आंखौ मा सानो नाथाय आं नोंखौ गोसो थोखायो गुबुनजों दा थांसै आंनि मोजां मोननाया रावखौबो दा लाथों आंनि अनजालिया गासैयावबो आं नोंखौल' नु। थेंक इउ सो माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन नेनानै थागोन होननानै आसा खालामबाय लाभ इउ।